Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि DID लिटिल मास्टार सीजन 5 नि फिनाले राउन्डनि एपिसडखौ टेलिकास्ट खालामनाय जायाखैब्लाबो फिनाले राउन्डनि शुटिंआ जालांबाय आरो बेखौ गाबोन 22 जुन रबिबार हराव टेलिकास्ट खालामनाय जागोन। फिनाले राउन्डनि एपिसडआ टेलिकास्ट जानायनि सिगाङावनो DID लिटिल मास्टार सीजन 5 नि विनारनि मुङा भाइराल जाबाय। टेलिकास्ट जानायनि सिगाङावनो गोबां फट' ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय। ससियेल मिडियानि बादिब्ला बर'नि फिसा नबजित नार्जारिया विनार जानो हानायजों लोगोसे आसामनि आपुन पेगुआ गिबि रानार आप आरो आथियाश्रीया सेकेन्ड रानार आप जानो हाबाय। थारैनो ससियेल मिडियानि बे भाइराल जानाया नंमारगौब्ला बियो बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव, मानोना जों गासै बर'फोरनि अननायाव बर'नि फिसाया देरहानो हाबाय। देग्लायनि HS जोबथा बोसोरनि आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। गोबाव समनिफ्रायनो फरायसाफोरा खस्थ'नि फिथाइखौ नायनो नेबाय दंमोन, नाथाय AHSECआ फोसावनाय जायाखैमोन। दिनै HS जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइ फोसावनाय खालारखौ फोसावनाय जाबाय। AHSECआ HS जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ फैगौ 27 जुन फुंनि 9 रिंगायाव फोसावनाय जागोन। बे गोजोनथाव रादाबखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै टुइटनि गेजेरजों फोसावो। फरायसाफोरा फिथाइखौ ahsec.nice.in, assamresults.nice.in बायदि वेबसाइटआव नायनो हागोन।